My channel subscribe खालामग्राखौबो subscribe खालामना लानो दायो आं बनायनो साननो नागिरदों ना फ्रायना मैथाजों नाजों नासिम दायो नाखौ फ्राय खालामनानै लाग्रोबाय ओमफ्राय बेबायदिनो नायलामादो लोगोफोर जास्ट बिदिनो मैथाजों नाजों बोरै बनायो मोनथिखायो जानांगौ आं बुंबाय थालिया दायो बोरै एवो दायो जास्ट बिदिनो बोरै बनाय मायो बिदिनो नायलांदो आरो मासे मा लोगोफोर चेनेलाव बांद्राय साबसक्राइबार जायाखै दायो गोदानसिन नालाय थेवबाबो जाय साबसक्राइब खालामाखै साबसक्राइब खालाम एवनाया जासिगोन दायो एवखांनायनि उनाव दायो पियासजों ओमफ्राय सामब्राम गुफुर हाइजें माबा माबि गासैखौबो लगायनाय जासिगोन एवग्रोनोसै ओमफ्राय दायो गासै सामब्राम पियास हाइजें होनानै गासैखौबो एवबाय एवनानै बेजों लोगोसे होसिगोन मैथाखौ होबाय दायो मैथाखौ होनानै बेखौ मोजां एवनानै रदबनोसै दायो मोजाङैनो नाफ्लेबाय आङो नोंथांमोना नुनो मोनदों ओमफ्राय गेब्लेयो माने मोजां मोनजागोन मोननाया बेनि थाखाय नाफ्लेना होबाय आं दसे उनाव दै होनोसै दै होबाय दायो दै होनानै दसे खोबना होनोसै आरो दुन्दिया गुन्दै आरो जिरा गुन्दै ओमफ्राय मैट मस्लाबो जागोन गासै होनाय आं दायो होबाय होनायालाय ओमफ्राय गासैबो बिदिनो होनो गोसो दंब्ला होजायो होमब्ला एसे मोजांबो मोनजानो हागौ होननानै होबाय नङा होमबा ओमफ्राय आरो गोथावानो मोनजागोन मोनजानायालाय नाखौ होनांगौ होबाय आङो नाखौ दानिया जासिगोन मैथाया आं दैखांसै दसेनि उनाव जाय बे भिडिअखौ साबसक्राइब खालामाखै साबसक्राइब खालामनानै लादो नोंथांमोना लोगोफोर ओमफ्राय गोदान भिडिअ लोगो मोनगोन नोंथांमोना बाय